आसामनि गोदान चिफ मिनिस्टारा सोरमोनलाय? दासो मोनद' साला धनन्जय खिजानाय। आया एसे निउस नायनोब्ला खालि गेम गेलेबाय थाग्राया। हैट जालालै। है माबा फ्रि फायार, फ्रि लंपेन्ट, फ्रि गस्ला, पाबजि, फौजि, सबजि, खिबु गिजि। गैला नों धनन्जय गैला। थां नों खरैसे देव गबनानै। मा जाखो दस? मानो इमान टेनसन आं थानायावनोलाय? बोरो माखौ हायाखै नों? बेखौनो हायाखै नों? आसामनि गोदान चिफ मिनिस्टारालाय तुरुन गगৈ र'। बै सिफुंना मिलदिनि एक्टरालाय मा जाखो? साला बेलेगा आंजों फाल्तु खालामो नोंबो खालामो आरो गजब बेइज्जती है यार। सरि दस आई एम सरि। बे आसामनि गोदान चिफ मिनिस्टारालाय जोंहानि मामा र'। मा? साला आंखौ बुरबकसो बानायथारमार बेले बै पाबजि हिस्ट्रि गिजि गेलेग्राखायनो। है दस नों दाबो बुजियाखै नामा? आसामाव मामा सोरखौ बुंनाय जायो? मामा आसाम मिथियाथ'। हे इसोर पाबजि धाबजियानो बेंग्रा खालामजोबमारबाय नोंसोरखौ। नै बेंग्रा साला जोंनि आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ मामा बुंनाय जायो। आरो जोंनि आसामनि गोदान चिफ मिनिस्टारा बेनो। राइट दासो मिथिबाय आं। लिरदो दानाबा। ओके एनिवे थैंक यू माय टैलेंटेड दोस्त। आइदि इमान गोसा बुबाय। हे साखाया नोंनिया लहानिसो नोंनि मोदोमानो। PUBG full form मा? मा? PUBG full form? भाई मारो मुझे मारो। मा जाखो दोस्त? जाय गेमखौ आं हर सान गेले आइ आफामोनजों मोसौ बायसा बुजाबाय रायजाबाय बे गेमनि फुल फर्मखौ आं दिनै रोङा जाबाय। गैला नोङो धनन्जय थांदो हाब्रु थब्लना थैदो। मा गेम मा फुल फर्म बोरो नायनि? नै पाबजिनि फुल फर्मा मा? बिब्दिसो नों बेखौनो हाया जाबाय होमब्ला। मा बुंनो आरो नोंसोर खालि मायबा मोनसे मुवा नुब्ला जानो मोनबानो जाबाय आरोना उन सिगां जेबो नाया जे मा जायगानिफ्राय फैदों सोर बानायदों जेबो गैया। सरिलै दोस्त गोरोन्थियावनो आरो गोरोन्थि जाफ्लांबाय। दे दोस्त नोंनो खिन्थादो हायोब्ला। दे लिर। पाबजि पि माने पादुरा, यु माने उबां, बि माने बेमारि, जि माने गेम। पादुरा उबां बेमारि गेम। मा बिलाय? ला नोंबो मजा ला दायो सारा खिबु गलायनाय बुथुमसै आरो मजा लाथोंसै। आयु आंनि गुलुमुला दस्ता माबोरै बुजानो गिदों? जेबो सिन्था खालामनाङा दे आं दंना। आं थानायावलाय नोंखौलाय सोरजों बुजानो होनो? किटेना आंनि रसालाखौ। नंमारगौना दोस्त? दे होमब्लालाय खिन्थादो ना खिन्थानो थाखाय गुस्थुसो नांगौ? दे लिर खिजानाय साला। सोरखौबा दस मोननो नांगौमोन सोरखौबासो मोनफ्लांबाय। नंगौ आंनि गुलु दोस्त। दे खिन्थादो दे आंनि सुपार टेलेन्टेड फ्रेन्ड। दे लिरदो बारा सिनि गलायनो नाङा। दे खिन्था। दे लिर पाबजि पिआव प्लेयार्स, इउआव अननोन, बिआव बेटेल ग्राउन्ड, जिआव गेम। बिब्दिसो? मिन्थिबाय। मिन्थिबाय। थेंक्स दोस्त नों सिन्था खालामनो नाङा नोंखौ दायो आं आथोना दामनि मिल्किनाट चकलेट जाहोगोन ना। नंगौ दे जागोन दे। आरो आंबो नोंनो थाइसे फैसा होगोन नों बे फैसाजों जेसे हायो उदै बुंजासे बायना जाब्लानो जाबाय।
आइदै फरायनाया मानो फखर'नि खर'खौ जोबाय थाखो खुरला सना खुरला हमवर्कआ थाबैनो लिरना हो आंनाबो नङाब्ला दानो गोबोरखिखौ लाबोना दौना होगोन आं जागोनलै सना लिरगोन दा दे लिरमा बार मानिबा सना ना नोंखौ दानो रागा जोंब्ला बुथारना मनायावसो सोना दोनगोन आं साला बहानिबा महारानि बे सिबुलाव जेंनो मा जाखो हमवर्क लिरनाया मा गालिर बायदि मेगन बेल्लाव बिसिनायबाय थाखो जेबो जायाखै सना आं नोंखौ एफा समायना नुनायखायसो नायफ्लांबाय थादों बा समायना बुंनायखाय आंलाय समायना खादा आं आइनि उदैनिफ्रायनो समायनासो उजिखादों जागोनसो खोब उजाबार' हाग्रानि लेवार बायदि सेलथाब थाबसो नुयो पलिअ बेराम गोनां बुस्रावस्रावनो औ नंखागौबो मामा लिरदो नायबाय थानांला बहाबा जामख'लांजोबगोन मोखां महरफ्रा जागोन दे सना जामख'नोना नोंनि बे सेंना बायदि मोखांखौ सेखा बांलाजों हाख्लाबजोंसो गोसो जायो आं बिटिआरनि चिफआ सोरमोन मामोनलै एन्सारा मामा मा कुइसन बिटिआरनि चिफआ सोर ए बेखौ नायाखै खिजानाय मोसौ गाध गावा खोब गोरों बे साधारन बिटिआरनि चिफनि मुंखौनो रोङाबालाय मा फरायबावनो दोन बाधो नों मोसौ गुंग्राखौनो जाहैदो अब्लाबो लाब दं फैसा मोनगोन आंहाबो गरसे गरनै मोननायानो बहानि बावगारदोंलै सना देना नोंनो गोसो दङब्ला खिन्थादो आंलाय मानो गोसोआव थाया जानो आं बायदि सुपार टेलेन्टेड सिख्ला मोनगोन नों बहाबा बुसाला आं आंनि उदैनिफ्रायनो टेलेन्टखौ लाना फैखादों नंगौ सना हे इसोर बेखौ खोनानायनि सिगांनो आंनि खोमाया मानो गावस्रा लाङासै दे बुंदो सना खोनासं सैमा मोखां नोंलाय मोख्रि जानाय मुवाखौ बुङो जाग्रा खानाय मुवाखौ बुङो खाग्रा बिटिआरनि चिफआनो जाबाय हाग्रा I mean हाग्रामा हाग्रामा मा मामा हाग्रामा र' माय गड नों एफा टेलेन्टेड आं नोंनि टेलेन्टखौ नुना मिनिनोसो ओंखारसोगारबाय र' आं मिनिनो साबिखौ खुलिनि माखौ मिनिबाय थादों केट कुटुवानि खुगाखौ लाना दानो जोद लागासिनो सियालनि आबाद दिन्थिगोन आं आइथिंखौनो दिखांनाया सिजानाया माखौ खावलाय खरसाबाय थाखो माखौ मिनिनो खोन्थानो गाना र' सना खिन्थानि नै सना दानि बिटिआरनि चिफआ हाग्रामा नंला प्रमद बर'सो हे बेथुनिबो गैलालै दानाबा गैला लाजिदो माखोबा केंगारुनि मोखां लाना आं मिथिखायो सना आं नोंखौ ओरैनो टेस्टसो नायदोंमोन आंनि सियालनि बुद्धिजोंलाय मा पात्ता मोनो नोंलाय टेस्ट नायदोंमोननो रोंखाया बेखौ बुं साला मेलेमनि जायगायाव गोबोरखिसो दं नोंना बिनिखायनो मोनामसोगारो नोंखौ सना नंगौ नामा मानो नङा जानो मा नोंहा होमब्ला आंनि सायाव फोथायनाया गैला गाबनांला सना गाबनांला आंहा नोंनि सायाव फोथायनाय दंना मानो गैया जानो नंमारगौ सना थेंक इउ सना खि गोलाव I love you It's okay सना I love you too बा नोंनि सेबां द्राम एबा सिख्ला गैया दे आरो मा एसेबां नाटक खिन्थिनो रोंगो बियो हानाय मोनब्लाथ' नोंनि गन्थं बिजुआव
फालौ खेबजांजों संख्रिजों थुफ्ले जोबनांगौमोन आं सना दे नोंहाबो लिरदो हमवर्कआ मा होमवर्क नोंखौ आंलाय बेवहाय ना हमलाबदों नामा हा नङा सना नङा आंनिखौ खालामाबा सोर हिनजावनिखौ खालामगोन हा खालामगोनलै सना खालामगोन र' सासुबाय साला आंना खावलाय खिबुना लासिगोन सानायखौसो मोनथिदो नों धननोसै पादुरा पादुरा आं आइदि बुंबावनो नामा आंसो पादुरानो फैदोंमोन बुंबावगोन हा नों आंखौ सोबा बावगोन सोबाला सना सोबाला मोनथावथ' बारसिमावबो सोबाला बावगोन दानाबा हमवर्कखौ सोर लिरगोन आं सना आं लिरगोन बुं दानाबा मबाइलखौ सोर नायगोन नों सना नों आं मबाइल नङा टिभिबो नायला ओइ मा मिनिबाय थाखो फाग्लासो जाबाय नामा हा सिमांसो नामाब्रा बुनो मोनना मोजांसो मोनलायदोंमोन गल' बेंग्रा हमवर्कआ माबादि लिरगोन सना लिरगोन र' लिरनि गैलालै आंहा खाफालानो मोनदासोखा बुनो मोननायाबो सिमांसो जायोब्ला सोर बे सोर Dhananjai, that's you, my friend. औ आंनो हाब माबायदिथो मिन्थिखा आं होननानैलाय मानो मोनथिया जानो फ्रेन्ड आं नोंनि खानाय दायसे 10 किल'मिटार गोजाननिफ्राय नुब्लाबो नोंखौ ना सिनायगोन बारा बुंद्रायबाय नों बारा नो बेखौ जादो आं नोंनि थाखायनो लाबोदों थैंक यू माय फ्रेंड एनीवे आं नोंनि थाखाय चकलेट लाबोदों बोरो थाइसे दामनि सेन्टार फ्रेस चकलेट लाबोआखैथ' भेरी फनी नै नोंनिख्रुइबो दामिसिनसो लाबोबावदों ओ माय गॉड 10 टाका मानि माथो दामालाय बे चकलेट ना आं बे चकलेटखौ फानफिनना न' गंसेखौनो लुनो हागोन माथो न' गंसेखौनो लुनो हागोन आं बेखौ फाननानै धोत साला गाजा न बिसिदो जानोसै सोर जाखो बेलाय आंनि एफा समायना मेगनखौ मोनामब्रुम आखाइजों हमनायालाय ए सिनायाखै आरो आं मा भगबान नामा नोंखौ नुवालासिनो सिनायनो सिनायमाराखै आरो सिनायाखै खनसे बुंब्ला बुजि मोना नामा हगार आंना मेगना खि मोनामसोगारो नोंना आखाइया आयु सना नोंसो सिनायगोनबो माबोरै मानसियानो सिलांखिसोखा दे सना जेबो नङा जेबो नङा बोरो आंना मेथाइयालाय लाबोआखै मा लाबाखै मानो लाबाखै आं दा माखौ जानांगौ बुं आंलाय मा मिन्थिगौ मा मोन्थिगौसो बुंदों नोंलाय आंनि मानिफ्राय फिनजागारदों No. ब्रेकआप दिनैनिफ्राय नोंजों आंजों जेबो रिलेसनाव गैला काटि हे सोर नों माबायदि बिस्कुट रायखेननि गार्लफ्रेन्ड हरखौ आंनो मेथाइ बिस्किट्स मोनजायाबानो ब्रेकआप खालामनाय सना नों गाज्रिसो मोनबाय होनब्ला लाबोदोंथ' हा लाबोदों बोरो
सना ब्रेकअप केन्सेल कार्ड केन्सेल सब केन्सेल आयु माबायदि रायकसि गार्लफ्रेन्ड मोनखौलै आंलाय गिलु बालुनो बे रायकसिखौ फिसिनो हागोन ना आं आफानि हा बिगासे थानायखौबो फाननो नांगौब्ला सेस खालै आया मा नाम थाखो जेबो धोनो सिख्ला नुवाखै नामा थु बहाबा खुगासो नांगोन बे नुदों नाथाय नों बायदि रायकसि सिख्ला नुवाखै आं साला बे रखम कपा कपि मेथाइ जाग्रा माने नों जानायखौसो जोबोद समायना नुदोंमोन आं बेनिखायनो नायहेबदों आरोबाव नों मानसियानो जोबोद मोजांखाना रायकसि साला मामा अ जेबो नङा सना आं राखाव रासि गानखौसो रोजाबदों राखाव रासि गार्लफ्रेन्ड गोसोखौ बोरै बुरखायनो फैलै सना खाथियाव दसे सुग्लायहो आंलाय मा प्रेसिडेन्टआ मानोखौ सुग्लायनो साला बुरबक गया भेस पानी में खर'नि मेलेमनि जायगायाव खांख्राइनि मेलेमसो दं नामा ब्रा बेनावलाय एसां गरम मोनोबा थां बहाबा लङाफ्रा बारजुमबाय थां गुसु मोनगोन ना बेवहायनो बारजुमनो ना बारजुमनाय लोगोसे नोंखौबो गाथाबफागोन आं साला बोरमा खुगा मा मेथाइ लामनाय जादों बेलाय टेस्ट गैया घन्टा गैया दुस्रावनो खिनायसो जासिगोन बे आंहा इसोर लांदोलै आंखौ थानो गोसो गैला आं बेनि अत्याचारावनो बेखौनो रायकसि बायदि जाखांबाय दासो दुस्राव स्राव बुंनो फैदों नेवलायनि मोखां लाना साला मानो थादों थाबैनो लाना फै थां मेथाइफ्रा दामि बायना लाबोखा नङाब्ला दिगदार दं मा जाखो खोनायाखै नामा जेबो जायाखै सना नाथाय आंनाव फैसायासो गैला मा फैसा गैला हे इसोर फैसा गैयै मानसियासो गार्लफ्रेन्डआनो फैदों गसाय माबायदि गार्लफ्रेन्ड मोननो नांगौमोन माबायदि मोनफ्लांखो बासायदोलै आंखौ बे रायकसिनिफ्राय हाला आं बेखौ सहायनो सादोंलै फैसाया आंनि खलंनि ना आफानि खलंनिफ्राय खाना लाना फैयो थां आं जेबो मोनथिया आरो बे फैसाजोंनो माबार मेथाइफ्रा बायना लाना फै नङाब्ला नै नोंहा गाबोन फुंनि साननो गोब्राब जासिगोन आंनि बिखा बिबु बान्दार लेबार गासैबो बाहेर जाजोबसिगोन हगार सना गोरनाया प्लिज हगार ना प्लिज माब्लाबा लाना फै थां मेथाइया बोरमा साला जागोनलै सना जागोन आयै आफा बासाय आंखौ बे रायकसिनिफ्राय फैसा गैयै सेंग्रा बहानिबा नांथ'ला दे फन रायज्लायदों बे डिस्टार्ब खालामथ'ला फन रायज्लायग्रोथोंसै दे दोनदो होनब्लालाय ओइ दस्त हाय हेलौ बहा थांनो फैदों नोंजोंनो दसे टाइम पास रायज्लायनो फैबाय न' बर मोनबाय थानायखाय दे थौदो न'आव मोजां खामानिखौनो मावदों नों थौ ओरैनो सा गांखादों आंहा नोंलाय गोथाव फुदुंनो रोंगौ ना रोङा साखौलाय बेथ' आंनि बयफ्रेन्डसो आरो फनावसो रायज्लायगासिनो बिजि
उनावसो रायज्लायनो फैदों बे नानि र' सोरजों रायज्लायदों बेनोलै जाबाय बाथ्राया औ बेनोमोन नोङासो आफा मदाय बासाय सनासो माथो हामानोथ' रावबो होआखैमोन आंलाय माबा नोंखौनो मदायसो सानना होख्रावफ्लांदों सना I love you मा खबर आंनि सुनु मुनु जिउ थौ सना जोंहा सानैबो बेरायनो थांनोसै मा जाखो मानसिया फाग्लासो जाबाय नामा थौ सना थौ मा जाखो हारे ओइ मा जाखो जेबो जायाखै सना जेबो जायाखै माथो खालामथारदों नोंलाय बेवहायलाय होद आं बेवहाय माबोरै मोनफैखो आंथ' बेहायसो दंमोन बुं दानाबा हराव सोर सिख्लाजों रायज्लायदोंमोन लोगोसो स्कुलनि सना थगायदों नों आंखौ थगायदों थगायाखैलै सना थगायाखै आंलाय नोंखौलाय मानो थगायलाबायनोनो होमब्ला नों बेलेगखौ थगायगोन माने आंखौबो थगायगोन थगायाखैलै सना आं नोंखौ मा खालामना फोथायहोबावनो नांगौ मानो एसेबो बुजिया नोङो मा आंसो बुजिया जाबाय दे आंनो अख्रा गाबनायलाय मा दसनि स्टप जाखो मानसियालाय टिसपियानिसो नांदेरनाय नामाब्रा नोंहासो मालाय बुजिनो गोरोंथार नङालै सना बिब्दि नङा दा खार नों आंखौ अनखाया थां नों जायजों रायज्लायदोंमोन बिदिनो थां आं दे थानो नाङा आं मोजां नङाना मानसि हामासो र' मोना सना मोना गाबनो हामा थैथो आङो no. नोंथ' आंखौ नांखाया आरो हाबाबो लाखाया थां नों जायजों फनाव रायज्लायदोंमोन बिखौ नाबा लाहै थां हा छे मा मिनिखो मा जाखो माखौ मिनदों थोद जाम्बि आं आंनि लोगो बल'जोंसो रायज्लायदोंमोन आरो बल' मुङाथ' सेंग्रानिसो सिख्लानि नङा नों बै बबेटाजोंसो रायज्लायदोंमोन बेखौनो नों आंखौ नाम सोलायनो थगायफ्लादों थै नों धनन्जय पादुरा